बर' आइजोफोरा बेसेबां सांग्रां? बर' आइजो अनजालि बसुमतारीखौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा 5 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। पाब्लिक ट्रास्टनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम बे समाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बर' आइजो अनजालि बसुमतारीखौ लांखारनानै जिनाहारि खालामना बुथारनाय 5 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय। थांनाय 9 एप्रिलाव अदालगुरिनिफ्राय लांखारनानै दरं जिल्लानि सिगुनमाटी दैफांथांनि दालांनि साखाथियाव थानाय मोनसे जुखामबारियाव माखासे दुथांफोरा बर' आइजो अनजालि बसुमतारीखौ इनायै हानजायारि जिनाहारि खालामना बुथारनानै गालांनायनि उनाव थांनाय 11 एप्रिल खालि आब्दुल जब्बर, बादशाह आली आरो आबिदा खातुन मुंनि 3 सुबुंखौ पुलिसआ खायो। बेबायदिनो पुलिस बिफाननि गोख्रों संदाननायनि गेजेरजों मैया 13 एप्रिल खालि कसारीपारा जंगल गामिनिफ्राय बे जाथायनि 2 दायनिगिरि आब्दुल बारेक आरो आब्दुल हुसेनखौ हमनो मोनबावो। मख'नो गोनांदि दलगाव थानानि साब इन्सपेक्टर मुख्तार रहमान आरो ऋषिकेश बर्मन आइ.सि. किरत बैसोनि दैदेननायाव अनजालि बसुमतारीखौ जिनाहारि खालामना बुथारनाय गासै 5 दायनिगिरिफोरखौ दासिम हमनो मोननाय जाबाय। दलगाव थानायाव थिसननाय केस नं 192/21 नि गेजेरजों भारतारि आयेननि 366, 378, 201, 38 खान्थिनि गेजेरजों गासै दायनिगिरिफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै दलगाव थानानि साब इन्सपेक्टर मुख्तार रहमाना मिथिहोयो।